हेलो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव पिन क'डखौ बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबानो जानांगौ थाम्बनेलाव नायनानै आं दिनै मानि सायाव भिडिअ लाना फैदों। स' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो टिं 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 थुना होदो आरोखि। ओमफ्राय थ'दो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायदिनि, नायलांबाय थादो। नै लोगोफोर माने बेखौहाय फिसा फिसा दामफ्लेनानै रुदबबाय दसे। रुनायनि खारनानो जाहैबाय माने बे बिलाइ मोनामनाय आरो खान्थै मोनामनाय बिसोरो खारगोन आरोखि। दा बांद्रायबो रुनो नाङा, बांद्राय रुयोब्ला माने मोनब्रेनो हागौ, गोमोन बायदि जागोन आरो। दा बेखायनो दसेल' रुदबबाय। माने बे बिगुर गोथां गोथाङा बे एसे गोमोस्लिउ गोमोस्लिउ बिगुर गोथांनि खालारा खारबाथाय बेखौ खांबाय आरोखि। दा खांनानै लानोसै, ओमफ्रायहाय बेखौहाय दसे एसे सुगोन आरोखि खांनानै। ओमफ्रायो हालदै फुनसिगोन बेवहाय दा। नै लोगोफोर हालदै होबाय। दा हालदै होनानै बेखौ मोजाङै मिक्स खालामसिगोन आरोखि। मिक्स खालामबायानो माने बेखौ नांसारजासे मोजाङै मिक्सार लगायनांगोन आरोखि, गासिबावबो नांसारजासे। हालदै लगायबा माने एसे फ्राद जायो, एसे राखांसिनो बुस्थुआ। दा राखांनायनि मोजां लगायखांनानै नै आरो एसे गुवार जायगायाव संग्राय सान्द्रि सान्दांगाफ्राव बिदिनो गुवार फेनलानानै एसे सान्दुंआव फोरानस्रोगोन आरोखि। माने बे हालदैया राननाय बायदि आरो बे बुस्थुआ माने एसे खाख्रेब खाख्रेब जानांगोन आरोखि। बांद्राय गोबावबो दोननाङा सान्दुंआवबो। बिदिनो सान्दुं गोसा दुङोब्ला सानसेयानो जाफ्रामो आरोखि, सानसेजों जायो। बिदिनो सान्दुं एसे खमबा एसे 1.5 दिनसो लामदो आरो। दालिम फिथाइ, दालिमा जोंहा थाइदोंआनो देग्लाय एसे दालाय दब्लायलायनाय थायखादों नै। थांनाय बोसोराव थायदोंमोन थाइथाम थाइब्रैसो, ओमफ्रायो गावजोबदों। गावनानै मोनजानाय जायाखै आरो। बिदिनो खानानै फोरानदोंमोन, रास्लाबनाय जायाखै ना मा होननांगौ जाखो, बांद्राय साइज जायाखिसै खाना दोननायाबो। नै बिफाङालाय दब्लायखादों आरो बिबार बारदों आरो थायदों, बिबार बारदों आरो थायदों नै। नुबायना लोगोफोर बे बिबार थफि होननाय नै गाहाय गाहाय दंबायबोलायजोब्बाय बिफांनि दालाइया दबनानै। बिजौआवबो हनै फिथाइयानो फिथाइ। दा नै मस्ला देनानै लाखाबाय। ओमफ्राय बेवहाय एबाराव सान्दुंखौ फोरानखांनानै एवसिगोन आरोखि। थावआ एसे बुरजायानो नांगोन, माने लोमजासे होनांगौ आरो। ओमफ्राय दा नै ओरैनो एवथ्रमनो आन्थाल' होग्रोदों बेखौ, उनावहाय लुसोम जायो थावखौ गुदुं खालामनानै। थावखौ मोजां गुदुं खालामबाय, माने गोदौनाय जासे। दा बेवहाय होसनसिगोन आरोखि। आं एवनायखौ देखायासै लोगोफोरनि, आं डाइरेक्ट संख्रि बानलु होबाय, बेखौल' देखायबाय। मस्लाखौबो होखाबाय, बेखौ मोजां मिक्स खालामसिगोन आरोखि। दा माने बुस्थुआ बेयावनो एसे जाजानाय बायदि जाखाबाय आरो। दा बेखौहाय मोजां मिक्स खालामनानै बयेमाव सोना दोनसिगोन। मिक्स खालामनानै माने एसे सुनोसै, एसे सुनानै बयेमाव सोनोसै, बेबायदि आरोखि। नै बाहाय एसे पाउदार गोजा लगायबावबाय, कालार मा होनो बेखौ, बासन्थि कालार ना मा होनो, बिदि लगायदों। माने बे कालार जानायसो आरोखि, बेखौ होआबाबो जालायो। खिन्थु मस्ला मस्लिखौ एसे मोदोमनायनि थाखाय होनांगोन आरो। बेखौ दा ओरैनो कालार जानायनि थाखायल' होदों। ओमफ्राय बेखौहाय बयेमाव सोना दोनसिगोन। बयेमाव सोनायनि खोन्थाबाय आं नोंसोरनो लोगोफोर। माने बेयाव थाव सोबावनांगौ। थावआ बै
लोमजासेयानो होनांगोन एसे लोमहां जाजासे माने थाव गुदुं खालामनानै होबावबानो जाबाय आरोखि बेहाय दा जानायाथ' डाइरेक्ट जाजाखाबाय थारमाने बेखौ गोबाव दोननानै जानाय बायदि थावखौ एसे लोमहोनांगोन आरोखि बुस्थुखौ लोमहोनानै दोननांगोन स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल अफ इउ